आरो बे समाव गोजोननायनि रादाब जोंनि जिथु गहपुर ओनसोलाव दिनै मोनसे गोदान यामाहा बाइकनि मोनसे श'रुम फैदों आरो बे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब होननानै आं सानदों। मानो होनब्ला फ्राय गहपुर एरियायाव बे बर' एरियायाव बेहेके बेबायदि मोनसे श'रुमनि थाखाय आंखाल जादोंमोन गैयामोन। जोंनि LG एन्टारप्राइजजों लोगोसे सेंग्राफ्रा दिनै मोनसे गोदान श'रुम जोंनियाव लाबोबाय राजगड़ एरियायाव। बे राजगड़ एरियानि थाखाय जथेस्थ'खिनि मोजां खौरां होननानै आं सानदों आरो मोनसे फर्चुनेट फिल खालामदों जिहेतु बेबायदि आजिखालिनि दिनाव बाइक फ्राय न'खरफोराव बा सेंग्राफोरनो नांगौ जायो, हिनजावफोरनो नांगौ जायो फ्राय। आरो बेबायदि हिसाबै जोङो दिनैनिफ्राय गोजानाव थांनो गोनां जानाय नंला, खाथियाव राजगड़आवनो फैनानै बाइकफोरखौ लाफैनो हासिगोन, राजगड़आवनो फैनानै बायफैनो हासिगोन। जानो हागौ बिदि इनस्टलमेन्टनि फाइनान्सनिबो बेब'स्था खालामनो हागोन बिथांमोना। दा बेनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब होननानै सानदों आरो बेबायदि मोनसे मोजां फाइनान्स माबानि बिजनेस इनस्टिटिउसनजों लोगोसे जायगानि मोनसे डेभेलपमेन्टखौबो जों नुनो हादों आरो बेबायदिनो जायगानि डेभेलपमेन्टजों लोगोसे जायगानि गोबां मानसिफ्रा सेंग्राफ्रा बेयाव मोनसे खामानि मावनायनिबो सुजुग मोनगोन होननानै आं सानदों। सेल्फ मोनसे माबा खालामनायनि बिजनेस स्टार्ट खालामनायनि एबा खामानि सोलोंनायनि मोनसे मोजां सुबिदा होननानै आं सानदों आरो। गिबि सेन्टारावनो साफ्रोमबो खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिम बे समाव साबायखर जासिबाय। दिनै जोङो नैबे जोंनि जि आसाम अरुनाचल सिमना सेराव थानाय जि राजगड़ हलंगि बेयावहाय जि गोथौयै सिन्था खालामलायनानै जि सिगांनि समफोराव जोङो गंसे मटर साइकेल बायनो थाङोबा बा स्कुटि गंसे बायनो थाङोबा जों गोबां गोजान गोजान जायगायाव थांनानै मटर साइकेलखौ लायनो गोनां जायोमोन। जेरै तेजपुराव थांनो गोनां जायोमोन, लखिमपुराव, बान्दरदुवायाव, बिदिनो गहपुर टाउननि गोजान गोजान जायगायाव थांनानै जोङो नांगौ बायदि जि स्कुटि एबा बाइकफोरखौ जोङो बबेबा समाव मोनबोनो हायामोन। दा दिनैनि समाव दिनै जोंनि सिथ्लायावनो बा जोंनि साखाथियावनो दिनै बे डिलारखौ जोंनि नाजानायाव आरो जोंनि गोबां LG जि एन्टारप्राइज टीमनि नाजानायाव दिनै जोङो गायसननो हाबाय मोनसे यामाहानि जि श'रुम बेयाव लाबोनो हाबाय। आसा खालामदों जोङो बे डिलारनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरनि जि मटर साइकेल लानो लुबैनाय बा स्कुटि लानो लुबैनाय जि आसा मिजिंफोरखौ सुफुंनो नाजागोन। दा बेनि गेजेराव जोंनि जि बे डिलारावहाय गोबां दानि गोदान जि सलिफु जि मडेलफोरखौ बेवहाय मोननो हागोन। जेरै एर' X 155 मडेलनि जि स्कुटि मोनगोन, फेसिन' जिथु स्कुटि बेखौ मोननो हागोन आरो ZR जिथु 125 सीसीनि जि मडेल बे स्कुटिफोरखौ बेयाव मोननो हागोन आरो गोबां बाइक माने XSR जि 155 बाइक आरो गोबां यामा कम्पानिजों दिहुनजानाय दिनैनि समाव जिखिनि मुंदांखा बाइकफोरखौ जोंनि बे श'रुमावहाय नोंथांमोना कालेक्ट खालामनो हागोन आरो इजि फाइनान्सनि गेजेरजों मोननो हागोन। लोगोसे आरो गोजाम बाइकफोर जुदि दङबा जिथु एक्सचेन्जनि बेयाव बेब'स्था जों लाखिनाय जादों। बेनिखायनो गोबां बे ओनसोलाव थानाय जोंनि गहपुरनि अनगायै जोंनि गहपुरनि साखाथियाव थानाय जि माखासे दाब दाब ओनसोलनिफ्राय जोंनि बे श'रुमाव फैनानै बाइकफोरखौ नोंथांमोना कालेक्ट खालामनो हागोन आरो उननि समाव नोंथांमोननि जि सहाय सुजुग बेखौ मोनगोन होननानै जों आसा खालामदों। गोजोन्थों। यामा कम्पानिनि जि माइलेजआ बेवहाय 55निफ्राय लानानै जिथु ल'थारा 55 आरो 70 सिम दङ। आरो बेयाव गोबां बाइक लायै बाइक मडेलनि बेखौ नोंथांमोना बेवहाय एक्सपिरियेन्सखौ लाफैनो हागोन जिथु सालायनायनि आरो बिनि जिथु सार्टफोर दङ बेयाव खोनाया इजि एक्सचेन्जनि बेब'स्था दङ। गोजाम बाइकफोर बा स्कुटि बिदि दङबा नोंथांमोना बेयाव सोलायनानै जोंनिफ्राय गोदान जिथु यामानि बे बेब'स्थाखौ जों खालामना होनाय जादों, लांनो हागोन आरो इजि फाइनान्स थागोन। बेवहाय EMI बेब'स्थाफोर दंजोबो, गासिबो एभेलेबेल बेयाव फेसिलिटिखौ लादों आरो लोगोसे फैबाय थानाय दानसेनि उनावहाय जोङो बेयावहाय जिखिनि सार्भिस सेन्टारनि बेब'स्था बेखौ खालामदों बेखौबो मोननो हागोन आरो गोजान जायगायाव लांनाय गोनांथि गैया, जायगायावनो सार्भिसनि बेब'स्थाया थाजोबगोन आरो। गोजोन्थों। जायगाया राजगड़ जिथु सारियालिनिफ्राय खोलाहा जिथु 700 मिटार फैनानै जि डायमन्ड जिथु इंलिस स्कुलनि साखाथियावनो बियो साहानिफ्राय फैयोबा लेफ्ट साइडआव मोनगोन आरो खोला साइडनिफ्राय जिथु गहपुर टाउननिफ्राय बा आमलायगुरि जानानै फैयोबा जिथु राइट साइडआवहाय जोंनि बे श'रुमा। गोजोन्थों। खालामनो थाखाय गोबां जोङो बेयावहाय मिडियानि गेजेरजों माखासे पर्टेल चेनेलनि गेजेरजों जों बेवहाय एडभार्टाइज होदों आरो लोगोसे भिजिटिं कार्ड जोंहा एभेलेबेल जोंनि सेल्स जिथु पारसनफ्रा
होगासिनो आरो लोगोसे पाब्लिसिटिनि थाखाय बालिजाननिफ्राय लानानै जितु आलुफारा गहपुर टाउन आरो गोबां दाब दाब जायगायाव आरो साखाथियाव जितु अरुणाचल हाबनाय फारसे गोबां बेनारफोर जोङो बेयावहाय लगायनानै दोनदों। बेयाव फन नाम्बारफ्राव जगाजग खालामनानै नोंथांमोना जोंनि बे शरुमसिम फैनो हागोन आरो फोनांजाब खालामनो हागोन। एलजि एन्टारप्राइजनि साफ्रोमबो टीमखौ कंग्रेसुलेसन होग्रोबाय। दा जोंनि नैबे हलंगि राजगड़आव जि बे शरुम फैदों बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथावनि खोथा। माने बिनि थ्रुजों जों गोजानाव थांनानै बाइक बायनो गोनांथि गैला आरो खाथियावनो सार्भिसिं जा बा जोंनि गासिबो नांगौ बुस्थुफोरखौ बाइकनि जों बाव मोनजोबगोन। बे हिसाबै जोंनि थाखाय बिराद गोजोननायनि खोथा। आरो लोगोसे आं बेखौबो बुंनो नागिरगोन जोंहा टीमखौ माने बे जेब्ला सार्भिस होनाय समाव मोनफ्रोमबो सार्भिसनि जेसेबां फेसिलिटि दं बेखौ मोजाङै नायनांगौ आरो माने बिजनेसा मोजाङै सालायनोब्ला जोङो मोनफ्रोमबो एंगेलखौ नायनानै बिजनेसखौ सालायलांनांगोन। साफ्रोमबो कास्टमारखौ जोङो सेटिसफाइ खालामनांगोन आरो मोनसे मोननै डिससेटिसफेक्सननि खार'नावबो माखासे बिजनेसा माबा जायो गाज्रि जालाङो। बेखायनो जोंनि टीमखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों बिथांमोना मोजाङै सार्भिस हो आरो बेजों लोगोसे जों जि जोंनि एलेकायाव जि इयुथफ्रा जि बाइक बायफैगोन बिथांमोनजों मोजाङै कअपारेट खालामना गासिबो सार्भिसखौ होनो नांगोन। आरो लोगोसे बे शरुमनि गेजेरजों जोंनि बे आन्डार डेभेलप एरियायाव एसेब्लाबो दावखोगोन बा फेसिलिटि मोनगोन होनना आं सानो। आं बेखिनिखौनो बुंनानै एलजि एन्टारप्राइज टीमनि साफ्रोमखौबो कंग्रेसुलेसन होनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।